नेपाल हादरनिफ्राय आफादनि 50 बोसोरसालियाव जथुम्मायाव बाहागो लाफैदों बे जथुम्मानि सोमोन्दै सारा गिबियाव मा बुंगोन जों नेपाल हादरनिफ्राय फैनायनि आं बर' मेचे साहित्य सभा नेपालनि प्रेसिडेन्ट आरो एरै जोंनि मेडामा बर' मेचे महिला समितिनि प्रेसिडेन्ट सेन्ट्रेल मेचे सिबियारि आफादनि माने मेम्बार नेपाल मेचे सिबियारि आफादनि जों बाहाय दा प्रग्रामखौ फार्स्ट स्टेज प्रग्रामखौ नायबाय मोजां मोनबाय ने गोजोनबाय प्रग्रामा मोजां बर' साहित्य सभा कार्यक्रमा बेबायदि प्रग्रामखौ खालायलांला जों बर' जातिनि ने भाषा साहित्य संस्कृति फोरनिखौ बिकास जालांनायनि मोनसे ने बे मोजांनो मोनसे प्रग्राम एकदम बेबायदि प्रग्रामखौ जों माने बोसोराव खालायलांनो मोनला जों बर'नि माने अनदार कान्ट्रिफ्राव थानायनि बड'फोरनि लागिबो मोनसे मोजां जोंनि नैबे बायनिफ्रायनो जोंबो मोनसे मेसेज मोननायनि जादों कि नेपाल हादरनि या बांलादेश हादरनि या बर्मा हादरनि या कुनै माने एब्रड कान्ट्रिनि बड'फ्राबो बे कार्यक्रमफोरखौ मेडिया मार्फत नायला मोनसे नायला जों बर'फोरनि भाषानि विकास साहित्यनि विकास संस्कृतिनि विकास आरो मोनसे बर' कमिउनिटियाखौ मोनसे इउनाइट खालायनायनिबो मोनसे माने मेसेज मोननायनि माने बेबायदि कार्यक्रमा बहुत मोजां बे एक्सेलेन्ट प्रग्राम बे नेपालनि राव मेचे राव आरो बर' राव बेनि गेजेराव सार मा बुंनो सारा बेनि गेजेराव मा बुंनो सानो नेपालनि बर'नि रावा एसे आरियाव थाङो ने माने सर्ट आरियाव थाङो एसे डिफारेन्सलाय थायो भुगोलनि हिसाबै माने बे एसे फरकलाय जानाय बाहायनो एसे गोलाव टन लायोला जों जायनो एसे सर्ट टन लायो बेनिखायनो एसे मालाबा रायलायला ने बाहायनि बर' रावजों जों नेपालनि बर' रावजों एसे माने अबिट डिफारेन्सलाय मोननो दङ मोनसे आरो जोंबो मोजाङै वार्डफ्राखौ रोङाथ' बर' रावफ्रा जोंसो दासो फरायलांदोंसै ने बर' रावनि बर' खिताबफ्राखौ दासो फरायलांदोंसै बेनिखायनो जोंखौ सिदा प्रब्लेमानो दं बे समाव सारनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे दासान्दि नेपाल हादराव बर' रावनि जा मेचे रावनि जा स्टेटास बे स्टेटासा माबोरै बेनि सोमोन्दै सारनिफ्राय मोनथिनो लुबैदों दासो जों रिसेन्टलि फ्रम दिस इयार ने जों नेपाल सरकारनिफ्रायबो मोनसे फिडबेक मोनदों बड' रावनिफ्राय फोरोंनाय लिरनाय माने गभर्नमेन्ट स्कुला क्लास 1निफ्राय क्लास 5सिम जों दा बिजाब होनानै जोंनि बर' स्टुडेन्टफोरखौ माने क्लास होदों जों मोनसे गभर्नमेन्ट स्कुलावहाय दिनैनि बे 50 बर' थुनलाइ आफादनि जिथुनाखि जथुमा बेयाव फैनानै जेनेबा मा फैनानै माबायदि मोनदों जेनेबा बेखौ बाहाय जों बेबायदि प्रग्रामाय फैनानैहाय नेपालनिफ्राय एसेबां बड'फोरनि गेजेरावहाय साबायदि प्रग्रामाय एटेन्ड खालामोमोनला एकदम मोजां मोनदों बेखौहाय नेपालाहाय एसेग्रानि मानसिफोर गैया माने बड'फोरा अराउन्ड 6000 बां एसेग्रानि गैया बिदि गुनै बाहाय जेसेबां माने डेभलप सामायनि दं एसेग्रानि जानो हायाखै बिनि गुनै बाहाय एसेबां बड'फोरनि गेजेरावहाय गावहाय फैनानै प्रग्राम एटेन्ड खालामोमोनला एकदम माने I feel very happy and very glad to be here. मेडामा माबाफोर बिबानफोर दङ नामा बाहाय माबायाव जों नेपालनि जोंनि माने बे उमेनफोरनि माने बड' उमेनफोरनि आं माने बेहाय मोनसे कमिटि दं सेन्ट्रेल कमिटि बे कमिटिनि आं प्रेसिडेन्ट साबायखर थाबाय बे नेपाल हादरनिफ्राय नोंथांमोना बेयाव बेसेबां जन बाहागो लाफैनो हादों सोर बाहागो लाफैनो हादों जों बाहाय बे जोंनि बड' साहित्य सभा नेपालनि प्रेसिडेन्ट सासे फैदों ओमफ्राय
मेचे समाज सिबियारि आफाद जोंनि बे अमब्रेला अर्गानाइजेसन जोंनि बड' पिपलनि बेनि मा होनो आगरनि गिबिनि प्रेसिडेन्टबो फैदों साननानै जों 11 जन बाहाय बाहागो लाफैदों बे प्रग्रामावहाय